गुड मरनिं गाइस, सिखारलायबाय नै फुंनि सम जाबाय। आया अखा जालायबाय माथो गुसु नै शिलंआव। गुड मरनिं गासैखौबो, मारै दं कमेन्टआव फोरमायलायदो। दिनै फार्स्ट टाइम भिडिअ बानायनो थांगासिनो, इउटुब चेनेल दिनैनिफ्राय सुरु खालामनो थांगासिनो। आगोलावबो खुलिखादोंमोन आरोना खुलिनायालाय, ओमफ्राय बिदिनो भिडिअफोरखौ टाइम मथे आपलोड होनाय जाया नालाय, ओमफ्राय ब्लक जाफिनबाय। ओमफ्राय आरो मोनसे इन्टारेस्ट मोनसे गैयामोन ना बे समाव। ओमफ्राय दा आंबो एसे मानसिफोरखौ नायै नायै गावखौनो इनकारेज जानाय मोनदों, बेखायनो दिनैनिफ्राय सुरु खालामनो थांगासिनो भिडिअखौ। अन्नानै शेयार खालामलायदो, कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, आरो नैबेखौबो सापर्ट खालामदो होननानै गुरै खावलायनाय थाबाय।